हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबावनाय थाबाय दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोद दुखुनांथाव भिडिअ लानानै फैगोन जाहैबाय बे भिडिअआनो जादों जाहैबाय जोंना बेबायदिनो बेंलाय नार्जारी बिथाङा जेसिबि सालायग्रा नानिनि न'आव फैनानै बिथांमोननि न'खराव फैनानै बेबायदिनो गोबावथार जाफैबायमोन खमैनो गैयाब्लाबो सप्ताथामसो जाफैबायमोन दा बेबायदिनो बिथांमोना दिनैहाय बिदायनि सम होननानै बुंदों दा बिथांमोना दिनैहाय बिदाय जासिगोन बेंलाय नार्जारी बिथाङा बिथांमोननि न'खरनिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थांसिगोन दा दिनैहाय ओरैबायदि गाजा गोमजा बिदाय जागोन गाबग्लुंलायनाय दा आङो बेबायदिनो जेसिबि सालायग्रा नानिनि बिमाजों रायज्लायगोन आरो जेसिबि सालायग्रा नानिमोनजोंबो रायज्लायगोन बिसोरो गोसोआव मा रोखोम दुखु नांदों आङो नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो रेकर्डिंखौ होगासिनो दङ नोंथांमोना खोनासंलांजोब ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन दै आरो खोनासंलाङाब्ला बुजिनायबो नङा आरो बे जेसिबि सालायग्रा नानिनि बिमाया बहानि बिमाया गदाय थेवबो जोबोद अनलायनानै बिसोरो संसार जागासिनो दङ मा गामिनि गासैखौबो क्लियारै मिथिलांजोबगोन आरो आंनि चेनेलनि दारैनो बिथाङा ओरैबायदि चिरां डिस्ट्रिक्टनिनो खाथिनिनो आरो नोंथांमोनाल' भिडिअखौ आरामसे खोनासंलांदो अब्लानो गासैखौबो खोनालांजोबगोन अब्ला फैदो लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामालासिनो खोनासंलांदो सल' हेल' औ ओइ बाजै गिबियावनो खुलुमग्रोनाय जासिहरबाय दे आगै एसके बड'निफ्राय औ दे दे मारै दं मोजाङै दङ ए मा ओंख्रि संदों दालाय नै दालि जहल संदों ओमफ्राय ना फ्राय बानायदों ओमफ्राय दाउ मासे सिथारदों फिसानो आस्सा ओमफ्राय बेंग्लाय मोनाथ' नोंसोरजों बिदाय जासिगोन औ ओंखायनोथ' ओमफ्राय दा जेनेबा बियो माला बिदाय जागोन जेनेबा दिनै दा बेलासि बेलासि बिदाय जागोन दा बेलासि ने औ जाखांनानै आस्सा ओमफ्राय बाजै नोङो दा बेंग्लाया दे नोंसिनावहाय गैयाब्लाबो सप्तासे सप्तानै बायदि थाफैबाय सप्ता खनथाम जाबाय आस्सा सप्ता खनथामानो जाहैखानोसैमोनानो मास मोनसेयानो जाफ्रामसिगौमोन बिदिबाथ' औ ओमफ्राय दा जेनेबा नोङो न'नि बायदि थालायबाय नोंसोरो ओरैबायदि औ न'खरखौ गोम गोम मोनलायदोंमोन आरोखि ना बिदिसि औ गोम गोम मोनलायलायदोंमोन न'नि बायदि औ गुबुन जायगायावबाबो औ दाथ' बिदाय जासिगोन गोसोआव मा रोखोम मोनदों दालाय जेनेबा बेखौनोथ' माबोरै बिखायानो गावखासिगोनबालाय आस्सा दा जेनेबा बिखां खावसे गानोसै बायदि मोनदों नामा औ आस्सा बिदायाथ' दिनै गोगोम जाखागोन नोंसिना दा मोना औ दिनैलाय बिदाय जाखासिगोन जेनेबा गाबग्लुंलायनाय जासिगोन बायदि मोनदों आङो बेलाय जाखासिगोन ओमफ्राय आदायाबो जेनेबा गोसोआवहाय मा रोखोम मोनदों बेबा नोंनि सिगाङाव एसेसो फोरमायाखै बेखौनोथ' होनदों मैया मारैहाय एफा गोबाव जाफैबाय बोरै आदा जुदा जाबावनांगौ जाखो होनलायलायनायखौ नुवाखै जोङो सानैजों गावथ' खोनायाखै जों सानैजोंसो रायलायदों आरो मा बिखाजों हगार हरबावनांगौ आदा बेंग्लायखौ बिदि होनलायदो दा अबाव बिदिलाय मेथाइ खनलायनो हाबावनो आरो मोदैजों मोखांजोंसो जाखासिगोनबा नोंजों रायलायनाया रेकर्डिंआव थाबाय दे बाजै आयौ रेकर्डिं दोनलायबावबाय औ दा इउटुबाव थांसिगोन बियो बे जेसिबि सालायग्रा नानिया अबाव थांदों होनदों बिफाजोंनो ज' थांफादों ए मा खामानियावबा थांदों बेबा ए बे माबा फिसालानाव एसे बायदिसिना हैदों नालाय औ औ ओंखायनो मा जानाय लोंनाय हैदों एसे ओमफ्राय बेखौनो मानाय जादों आरो फिसालाबो होजों फरायदों नामा ने फरायाखै माबा आंनि फिसाला गोदोनि हौवानि दङना आस्सा औ दा माबायाव बेहायनो खामानि मावफैयो बेंगालरावनो दंफैखायो ओमफ्राय बाजै नोंना बे सिगांनि थालांनायफ्रा साबेसे दङ ओरैनो साब्रै दङ हिनजाव सासे हौवाफोर साथाम सिगांनि माबायाथ' आदायाथ' गैखाला ने जेनेबा गैला 6 बोसोर जाबायमोन आं थैखांनानै 6 बोसोर थानानैसो आं बाहाय फैदों दा 12 बोसोर जाबाय आरो बेहाय 6 बोसोर जाफैबाय नालाय ओमफ्राय हौवा थैखांनानै आं 6 बोसोर हारसिङै थादों खस्थ' मस्थ' मावनानै जाहोबाय थादोंमोन साखाथिनिनो जाहैबाय ने आमथिखा गोमोबिलि ना मा होनदोंमोनलाय औ जोंना आमथिखा गोमोबिलि दा माथो खालामबावनाय खाफालनि खोथा जाहैबाय खाफालानो बिदिनोसै जेरावनो मारावनो गोदाव सोराव ओमफ्राय बाजैनि थालांनाय गथ'फ्रा बे गोमोबिलियाव दंना गैला आमथिखा गोमोबिलियाव
बाहाय जोंना बिमा बिफायानो नै बाहायखासो बा खुंग्रिङावसोखा बे माबायाव बाथाबारियाव। नों हाबा जाफैदोंमोन जाहैबाय आमथिखायाव ने? आङो आमथिखायाव हाबा जायाखै। जोंनि फार्स्ट गुदि आंनि बिमा बिफानियानो आमथिखा गोमोबिलियावखामोन। अ आच्छा। आं आमथिखा गोमोबिलियावनो जोनोम ना। औ औ। आच्छा बोरै नुजेनलायथिया नोंसोरलाय आदाखौलाय? माबा फनावनो बिदिनो फन नाम्बार होलायलायबाय ना। आच्छा। फन नाम्बार होलायलायनानै बिदिनो दिनै रायलायदाव गाबोन रायलायदाव ओमफ्राय दाना गावबोथ' फिसायाबो उन्दै उन्दै जाबाय दा बिदिनो कलि फारामाव मावदोंमोन। आच्छा दिनै रायज्लायदाव गाबोन रायज्लायदाव ने? औ ओमफ्राय बे सासे मानसियानो गावनि लोगोफोरनावनो ओरैबायदि जादों आरोखि फन नाम्बार बिदिनो होलायलायबाय माबा बिदिनो फन नाम्बार लानानै आंनिफ्राय लाबाय आरो बे सासे मानसिया ओमफ्राय दाना आंनि नाम्बारखौ नोंदानो हरबाय। आच्छा। ओमफ्राय दाना नोंदानो हरखांनानै आंनाव हरबाय आरो नोंदाया ओमफ्राय आंबो हरबाय बिदिनो। दिनै रायज्लायदाव गाबोन जंखायदाव। मा होनबावनांगौ जाखो? हिनजाव मानसि नांगौ जाखायो नालाय जेनेबा न'खरखौ सोलिलांनो थाखाय लानांबाय माथो खालामनो खाफालानो बिदिनो जाहैबाय। दा जेनेबा बेंगलाय थाफैनानै मा रोखोम मोनदोंमोन बाजैमोनाबा? गोगोमबो मोनदोंमोन गोसोआबो स्रां मोनदों आरो गासिबो फिउसार खालामजोब्बायना बियो गासिबो बेरस्रावजोब्बाय। गोबां जायगायावनो सिनायबाय। औ सिनायथारि मानसिफ्राबो बावनाय मानसिफ्रानो सिखांफिनजोब्बायना दा बे फैनानै। हेलौ नानि। औ आदै। मा खालामदों दालाय? ओंखाम संनो मदद खालामदोंलां मामिनि। आच्छा। ओंखाम जाखांबाय? जाबाय नानि नै जोंना माबासोमोन थारुन ओमफ्राय माबा नाथुर माबा माबि गोरान आरो ओमफ्राय मेफ्राय फाजा। नोंसिनि हरैसो मालाय नाथुरा माफायावनो आधा केजिख्लाय मोनो। जोंनिथिंजाय गिदिर गिदिर। ओमफ्राय ना खावैयाबो एथ' गिदिर गिदिर मोनो जोंनिथिंजाय मोनाना। सागर खाथिना। नोंथ' कानाडानिखौ रोंजोबखाबाय ने? कानाडानि? औ नों भाषाखौ? औ। थिलिगुनिखौलाय? थिलुगुखौ रोङालै। कानाडाखौसो ने? थिलुगुआ जोंनि खाथियाव गैयाना। अ कानाडाखौलाय हले फुरा गोरोंजोब जाहैबाय। थिलुगुआबो कानाडा बायदि जाहाङो ओमफ्राय एसे गोरा आरो मा बे रायलायनो। औ मा ओंख्रि जाखो होननाया कानाडानिखौ रोंनोथाय? एनसाम्बार। ओमफ्राय मालाबा नोंसिनाव आलासि जानो थांगोन होनबा बोरै होनो जेनेबा? निಮ್ಮनेಗೆ ಆಮೇಲೆ ಬರ್ತೀನಿ। औ बिदिसो होनो ने? आच्छा बिराद मोजांथारथ' भाषाया। नोंसोरथ' गासिबो गोरोंजोबसै जाहैबाय। फार्स्ट फैजेननायाव आन्दायदोंसोमोन बे भाषाखौ। आच्छा। थाबथा थुबथा मा भाषा बेलाय होननानै ओमफ्राय उनाव इजि मोनहैबाय आरो मा रायलायला। औ नोंसोरथ' गैयालाबो 6 बोसोर थानाय जाबायना आरामसे रोंजोबखासिगोन।